दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनांथार खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै मणिपुराव फिन हिंसायारि जाथाय जाबावबाय। मणिपुरनि थासारिया फिन गाज्रिसिन जालांनायनि लामायाव। मख'नो गोनांदि मणिपुरनि थासारिखौ सानोब्ला मोनसे गिख्रंथाव आरो जोबोरैनो दुखुनांथाव गोजोन गैयै रायजो जानानै दङ मणिपुरा, जेराव मणिपुरनि गोबां थागिबिफोरानो दासिमबो गाव गावनि न'-बां सम्पथिफोरखौ नागारनानै गुबुन गुबुन जायगाफोरावसो आश्रय लानानै दं होनना खौरां मोन्दों। मैया 10 जुन मैयानि समाव मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहनि कनभयखौ उदखारि आफादा गाज्रियै गाग्लोबदों। मिथिनाय बादिब्ला दिल्लीयाव एनडीए सरकार दानायनि समायखिरा लानाय सेरेमनिया जोबनायनि उनाव जिरीबाम जिल्लायाव थांनो गोनांमोन गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहआ। जिरीबामाव मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहआ नुजाथि हैनायनि सिगांनो गिबि मन्थ्रिनि स्पेशल एडभान्स सिकिउरिटिया रैखाथिनि थाखाय जिरीबामसिम थांबाय थानाय समावनो इम्फलनिफ्राय 22 किल'मिटारसो गोजानाव कांपकपी, जायखौ सेनापति डिस्ट्रिक्ट मुङैबो मिथिनाय जायो, फुंनि 10:30 रिंगासोआव 53 नं राजा लामानि सेराव थानाय कटलेन्ड गामियाव मिथि मोनै उदखारिफोरा थाखोमानानै एटेक खालामदों गिबि मन्थ्रिनि कनभयनि सायाव, जायनि जाउनाव सानै पुलिसा गोब्राब जोखोम जादों आरो हस्पिटालाइज जानो गोनां जादों होनना खौरां मोन्दों। जाथायनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहआ। बिथाङा बुंदों, गिबि मन्थ्रिनि सायाव थोंजोङै गाग्लोबनाय माने मणिपुरनि थागिबि रायजो-राजाखौ गाग्लोबनाय जादों। बे जाथायनि सायाव स्टेट गभर्नमेन्टआ गोख्रों राहा लानो थाखाय थिरांथा लागोन होनना बुंदों गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहआ। बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशननि हेफाजाबजों 50 सा नीट आनजाद होनायनि गेजेराव 48 सायानो मोजां नाम्बार मोननो हानायाव आरो इन्जिनियारिंआव JEE आनजाद होनायाव 50नि गेजेराव सा 44आ उथ्रिसार जानो हानायाव गोजोननाय फोरमायदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। फैगौ 15 आगस्टआव चिरांआव एन्टारप्रेन्योरशिप डेभेलपमेन्ट इन्स्टिट्युशन अफ इन्डिया (EDII) नि केम्पास खालामगोन होननानै फोसावना होदों बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ। तामुलपुराव डिग्री साइन्स कलेज गायसननायनि थाखायबो सावरायलायनाय जादों होननानै फोरमायदों सीएम प्रमद बर'आ। हाग्रामा महिलारीनि गेदेर गोरोन्थिनि थाखायनो बिपिएफआबो जेनबाय, कंग्रेसआबो जेनबाय होननानै बुंदों गोरजोन मोसाहारिया। हाग्रामा महिलारीया जुदि गोजाम खाखौ होआलासेनो गोदान केन्डिडेट होनायमोनब्ला देरहानो हागौमोन होनना बुंदों गोरजोन मोसाहारिया। मख'नो गोनांदि बिसायख'थिनि दानथामसो आगोलाव बियाबखौ रानलायनानै गेलेनोसै होनना बिपिएफनि दैदेनगिरिजों सावरायलायदोंमोन गोरजोन मोसाहारिया। दरं, उदालगुरि आरो क'क्राझार बे मोननै बियाबखौ बिपिएफ आरो कंग्रेसनि गेजेराव रानलायनानै गेलेनो लोगो लादोंमोन कंग्रेसआ, नाथाय बिपिएफआ मानियैनि थाखायनो मोन्नैबो दोलोआ जेनबाय होनना बुंदों गोरजोन मोसाहारिया। मानोना कंग्रेसनि गासैबो भटआ बिपिएफनिसोमोन होननानै बुंदों गोरजोन मोसाहारिया। मख'नो गोनांदि जेब्ला बिसायख'थिया खाथिसिन सफैब्लासो माखासे सेंग्राफोर दैथायहरनानै गोरजोन मोसाहारिखौ जिरायनो थोनदोंमोन हाग्रामा महिलारीया, नाथाय पार्टिखौ थगायनो गोसो गैयैयाव बिथांनि खावलायनायखौ लाखिनो हायासै होननानै बुंदों बिथाङा। मख'नो गोनांदि जुदि कंग्रेसआ क'क्राझाराव गेलेयामोनब्ला हाग्रामा महिलारीया देरहागौमोन होननानै बुंदों गोरजोन मोसाहारिया, नाथाय टेकनिकेल प्रब्लेमनि थाखायनो बिपिएफआ जेनदों आरो जानो हागौ रं एडभाइसजों दैदेनजानानै नांगौ बायदि एडभाइस मोनैयावनो जेननो गोनां जादों होननानै बुङो गोरजोन मोसाहारिया। आरएनबि सिभिल हस्पिटालनि थाखाय रेलि खालामबाय थानायनि सायाव बिटिआरनि इएम राकेश ब्रह्मआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों, बिपिएफआ बेबायदि धरना होनानै थासारिखौ गुबुंले खालामनोसो नाजादों होननानै बुंदों राकेश ब्रह्मआ। बिटिसिआव बिपिएफ होननायानो गैला, बिपिएफआ डास्टबिनाव गारजानाय, बाहायजायै जाबाय। जायफोरा बिपिएफनो भट होदों बिथांमोना हारि बासिग्रा, हारिखौ लानानै राजनितिक गेलेग्रा बिथांमोनासो बिपिएफनो भट होदों होननानै बुङो राकेश ब्रह्मआ। बिपिएफखौ मोजां मोननानै होआखै, नाथाय भट होनो जायगा मोनैनि डास्टबिनावसो भट होदों होननानै बुंदों राकेश ब्रह्मआ। जायफोरा बिपिएफनो भट होदों बिथांमोना भट होनो जायगा मोनैनि डास्टबिनावसो भटखौ होबाय होननानै बुंदों राकेश ब्रह्मआ। गोदानै दानाय एनडिए सरकाराव सोर सोर केबिनेट मिनिस्टारफोरा मा मा बिबानाव मोनखो नोंथांमोननो फोरमायना होनो नाजादों।
श्री राजनाथ सिंह बिथाङा मिनिस्टार अफ डिफेन्स बेयावनो मोनफिनबाय। श्री अमित शाह बिथाङाबो बेयावनो मोनफिनबाय मिनिस्टार अफ होम एफेयार्स एन्ड मिनिस्टार अफ क'अपारेशन। श्री नितिन जयराम गडकारि बिथाङा मिनिस्टार अफ रोड ट्रेन्सपर्ट एन्ड हाइवेज। श्रीमती निर्मला सीतारामन बिथाङा मिनिस्टार अफ फाइनेन्स एन्ड मिनिस्टार अफ कॉर्पोरेशन एफेयार्स। श्री अर्जुन मुंडा बिथाङा मिनिस्टार अफ एग्रिकालचार एन्ड फार्मार्स वेलफेयर एन्ड ट्राइबेल एफेयार्स। डक्टर सुब्रमण्यम जयशंकर बिथाङा मोनदों मिनिस्टार अफ एक्सटार्नल एफेयार। श्रीमती स्मृति जुबिन ईरानी बिथाङा मोनदों मिनिस्टार अफ वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड मिनिस्टार अफ माइनरिटी एफेयार्स। श्री पीयूष गोयल बिथाङा मोनदों मिनिस्टार अफ कमार्स एन्ड इंडस्ट्री, मिनिस्टार अफ कन्ज्यूमर एफेयार्स, फूड एन्ड पब्लिक डिस्ट्रीब्यूशन एन्ड मिनिस्टार अफ टेक्सटाइल। श्री धर्मेन्द्र प्रधान बिथाङा मोनदों मिनिस्टार अफ एडुकेशन एन्ड मिनिस्टार अफ स्किल डेभेलपमेन्ट एन्ड एन्टारप्रेन्योरशिप। श्री प्रधान जोशी बिथाङा मोनदों मिनिस्टार अफ पार्लियामेन्टारि एफेयार्स, मिनिस्टार अफ गोल्ड एन्ड मिनिस्टार अफ माइन्स। श्री नारायण टाटुरानी बिथाङा मोनदों मिनिस्टार अफ माइक्र' स्मल एन्ड मिडियाम एन्टारप्राइज। श्री सर्बानन्द सोनोवाल बिथाङा मोनदों मिनिस्टार अफ आयुष, मिनिस्टार अफ पोर्ट्स, शिपिं एन्ड वाटारवेज। डक्टर वीरेन्द्र कुमार बिथाङा मोनदों मिनिस्टार अफ ससियेल जास्टिस एन्ड इम्पावारमेन्ट। श्री गिरजा सिंह बिथाङा मोनदों मिनिस्टार अफ रुरेल डेभेलपमेन्ट एन्ड मिनिस्टार अफ पन्चायत राज। श्री ज्योतिरादित्य बिथाङा मोनदों मिनिस्टार अफ सिविल एभिएशन एन्ड मिनिस्टार अफ स्टिल। श्री अश्विनी विष्णु बिथाङा मोनदों मिनिस्टार अफ रेलवेज, मिनिस्टार अफ कमिउनिकेशन एन्ड मिनिस्टार अफ इलेक्ट्रनिक्स एन्ड इनफर्मेशन टेक्नोलॉजी। श्री पाशुपति कुमार पारास बिथाङा मोनदों मिनिस्टार अफ फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीज। श्री गजेंद्र सिंह शेखावत बिथाङा मोनदों मिनिस्टार अफ जल शक्ति। श्री राजकुमार सिंह बिथाङा मोनदों मिनिस्टार अफ पावर एन्ड मिनिस्टार अफ न्यू एन्ड रिन्यूएबल एनार्जी। श्री हरदीप सिंह पुरी बिथाङा मोनदों मिनिस्टार अफ पेट्रोलियम एन्ड नेचुरल गेस एन्ड मिनिस्टार अफ हाउसिंग एन्ड अर्बन एफेयार्स। श्री मनसुख मांडाविया बिथाङा मोनदों मिनिस्टार अफ हेल्थ एन्ड फेमिली वेलफेयर एन्ड मिनिस्टार अफ केमिकल एन्ड फार्टिलाइजार। श्री भूपिंदर यादव बिथाङा मोनदों मिनिस्टार अफ इनभाइरनमेन्ट, फरेस्ट एन्ड क्लाइमेट चेन्ज एन्ड मिनिस्टार अफ लेबर एन्ड एमप्लयमेन्ट। डक्टर महेन्द्र नाथ पाण्डे बिथाङा मोनदों मिनिस्टार अफ हेवी इंडस्ट्रीज एन्ड पब्लिक एन्टारप्राइज। श्री परशुराम रुपाला बिथाङा मोनदों मिनिस्टार अफ फिशारिज, एनिमेल्स हासबेन्ड्री एन्ड डायरिंग। श्री जी किशन रेड्डी बिथाङा मोनदों मिनिस्टार अफ कालचार, मिनिस्टार अफ टूरिज्म एन्ड मिनिस्टार अफ डेभेलपमेन्ट अफ नर्थ ईस्टार्न रिजन। श्री अनुराग सिंह ठाकुर बिथाङा मोनदों मिनिस्टार अफ इनफर्मेशन एन्ड ब्रडकास्टिं एन्ड मिनिस्टार अफ यूथ एफेयार्स एन्ड स्पोर्ट। बे गासै बिबानफोरखौ बिथांमोननो होनाय जाबाय। थेंक इउ सो माच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै मोनसे लाइक खालामदो। नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गिदिरथार थुलुंगानाय जागोन। आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय। थेंक इउ सो माच।